लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय गोबाव सम माने रुमावनो थानानै दिनै एसे ओंखारबोदों जोङो दायो बेरायनो ओंखारबोदों आरो दायो जों दंफैयो बुरलुंबुथुर दैमा खाथियाव नोंथांमोना नुनो मोनगोन र' आं दिन्थिनि दिनै एसे फ्रि मोननायखाय फैबाय आरोना बेराय सिङाव बेसेथो थाबाय थानो बानानै फैबाय ओइ जा नुदोंना बैनो जाबाय दालाङा ओमफ्राय नै दैमाया बेनो बुरलुंबुथुर एसे गोसोखौ फ्रेस नांबाय आरोना फैनानै बेवहाय नायना लादो एसे दिन्थिना होनोसै आङो लोगोफोर दायो बेनिफ्राय ओंखारलांसै ओमफ्राय गुबुन मोनसे जायगायाव थांनांगौ दङ अबाव थांगोन नोंथांमोना नुगोन र' दसे उनाव दा खोन्थागोन आङो थारमाने दायो आं गारि सालायनोसै नोंथांमोनाबो आंजों थांफानाय खोथाना एसे मोजां सालायनांगोन बेखायनो नोंथांमोना जायगा खोनायलांबाय थादो आं गारि सालायलांबाय थानोसै दा थांनानै खोन्थाहैनोसै आरो ओरैबायदि ट्राफिक जाम मोनना दिनै बेसेबांबा गोलावनिफ्रायनो जोङो बे लासै लासै फैनांदों एकदम बाबा नै बेखौ नायनानै लादो नोंथांमोननो खोन्थायाबाबो नोंथांमोना मिथिखासिगोन दायो जोङो दंफैयो रेलवे डिपार्टमेन्टनि सेन्ट्रेल हस्पिटालाव बेवहाय जोङो ENT डाक्टार लोगो हमनो फैदों जोंना दैना माने खोमाया एसे मानबाय थायोनो आरो बे प्रब्लेमखौनो दिन्थिनो थाखाय फैदों थ' जोङो बे डाक्टारजों मैयानो रायलायखादोंमोन आरो ओमफ्राय डाक्टारा बेलेगाव चेम्बार दङ बे चेम्बारनिफ्राय जों नाम्बारखौ लानानै रायलायनानै ओमफ्राय बेयाव फैदों आरो जों दायो जोङो नायखांनानै ओंखारबोबाय जों दा थांफिनबाय थानोसै प्रब्लेमा जेबो नङा ओरैनो खोमा सिङाव माने डेन्ड्राफ जादोंमोन आरो बेनि थाखायनो मानबाय थायोमोन मुलि मोननैसो लेरना हरबाय बे मुलिखौ जों बाहेरायाव लायनोसै आरो लानानै थांसै हस्पिटालजोंनो नांजाबना थानाय फार्मासियाव जोङो मुलिखौ बायबाय दहाय जोङो गुबुन मोनसे लामाजों फैदोंमोन दायो जों थांफिननायाव गुबुन मोनसे लामाजों थांफिनगासिनो दङ बै नुहुरनाया हाजो गोजा बे हाजोखौ जों बारनानै थांगोन आरो बेखौ बारनानै जोङो हाइवेआव गाखोहैफिनगोन हाइवेनिफ्राय ओमफ्राय थांसिगोन आरो जों रुमाव हस्पिटालनिफ्राय फैफिननानै जोङो रुमाव बिराद गोबाव थाबाय ओंखाम जाखांनानै उन्दुबाय आरो रेस्ट लाबाय बिराद गोबावनो ओमफ्राय दायो नै एसे बेलासि जांबाय दायो जोङो गुबुन मोनसे जायगायाव थांगासिनो दङ थ' बबाव थांगोन नोंथांमोना नायलांबाय था दा मिथिलायगोनलाय नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा सहैनानै खोन्थानोसै आङो Oh Dida, hello. Terus gilu. Mazur dong. Mansi apa dong? Gejen dong. Gejen dong. Biasa sur mansi le mana faidu bio. लोगोफोर आं दायो दंफैयो बड' साइड सबाइनि अफिसाव आमिनगावनि नैबे बाथौफुरियाव थानाय नैबे आरो बड' साइड सबाइनि अफिस दा बेवहाय जोङो फैदों बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय जोङो माने लेखा जिर'क्स खालामनो गोनां दङ दायोथ' माने गासैबो बन्द' गोजा नालाय दखानफ्रा बेखायनो माने बेवहाय जिर'क्स खालामनो फैबाय आरो जोङो बेवहाय बिदि फैजाथावा अब्लाबो माने जोंना एसे आर्जेन्ट जाथारबाय नालाय बेखायनो जेरावबो नागिरना मोनाखिसै बेखायनो फैनाय जाबाय आरो दा जोंखौ सानबाय एसे नोंथांमोन बिनि माने नुथायफोरखौ एसे दिन्थिनोसै आरो नायना लादो एसे
बे उनाव आं नुहुरनाया बेवहाय सिआरपिफोर दंफैयो बिसोर सिआरपिफ्रा माने बेवहाय थाफैदों आरो मानि थाखाय थाफैदों बेखौ मिथिला दंफैयो आरो बेवहाय गारि सारि नैबे टेन्ट हाउसखौ नुलायदोंना बे सिआरपिफोरनि आरो नोंथांमोननो अफिसखौ दिन्थिबाय न' मेरला दंलाबायो साहित्य सभानि नामै आरो ओमफ्राय बेयाव दायो आं थांगासिनो दं लाइब्रेरि काम मिउजियाम नोंथांमोना आंनि नुगासिनो दङ नैबे मुंख्लं खाम्फाया बे मुंख्लं खाम्फाखौ नुदोंना बे बिथिंजाय थांनो नागिरदोंमोन आङो दै गोजा नैबाव दै दंजोबो ओमफ्राय नैबेजाय गिदिंना थांसै आरो ओमफ्राय दिन्थिनानैसै आं नोंथांमोननो सासे फन रायलायगासिनो दङ बिजिथार मालाय नायबावदो मिनिबावबाय जोंथ' मेन गेटजों हाबबोदों नालाय मेन गेटजों हाबनानै जोङो दा सिङाव दंफैयो सिंनि बाहागोनिफ्राय मेन गेटखौ मादि नुयो बेखौबो दिन्थिना होनोसै आरो नै बिथिंजाय बिथिंजाय मादैमोन फैगासिनो दङ अबेनिफ्राय बिसोरो फैगासिनो दं आरो नोंथांमोन आङो दिन्थिजोब्बाय नै बैथिंजाय न' मोनसे दंबावोमोन अबे बै न'आ बेखौ नायथ'ला बेबो एखे न'खा बेबायदिनो सेमखा डिजाइनफ्राबो एखेखा आरो बेखायनो बेसिम थांथ'ला दिन्थिला आरो आं बैयाव थांनानै जे सिआरपिफोरबो बिराद दंलाबायो बिसोरो माबाफोर बुंनोबो हागौ माखासे सिकिउरिटि रिजनफोरबो थायो नालाय बिसोरनि थानाय जायगाफोराव दिन्थिनो मोनलाबाया बेखायनो दिन्थिहैला आङो खेबसे आं नोंथांमोननो दिन्थिबावना होनोसै नायना लादो उनथिंजाय मोजांना जायगाया बिराद मोजां खाथार जायगाया सुपारखा नोंथांमोना मालाबा फैयोबा आन्दायनाय बायदि मोनोबा नोंथांमोना बेखौल' गोसोआव ला बै उनथिं आइएसबिटि बास स्टेन्ड दङ ओमफ्राय बे फ्लाइअभारनि नैबेजाय माबायावनो दं आरो साइडआवनो दङ नोंथांमोना बे न'फोरखौ नुखाबाय बे न'खौ दारा नुहुरखायो आरो इजि फैनो नोंथांमोना आइएसबिटिखौल' गोसोआव लानानै बिसिम फैबानो जाबाय आरो दाबो जायाखैना ब्रा सासे दाबो ओंखारबोला जिर'स खालामनो हाबैग्राया जों साथाम फैदों नालाय सासेया हाबैदों जोङो बाहेरायावनो दङ ओरैबायदि गरम ना बोथोरा अखा हाखांबाय दहाय एसे आवगोलावसो अखाबो ओरैबायदि गिदिर हाखांबाय सान्दुंबो गैया माबो गैया ओमफ्राय दायो नै ओरैबायदि गरम फाग्लासो बोथोरानो दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो दसेनो माबा सान्दुं गैयाबो गरम नांलाबायो मा जागोनथाय थाब फैबा थाब थांनो हागौमोन माने हजोंहाय नेगासिनो दं नालाय जोंना इएनजों चेयारमेन मोना नेगासिनो दङ जों थाब थांफिननांगौ दाउ फैना माथो नैबेयाव हाबना दङ बियो बे हाबना दंहैयो ओंखारबोनो थाब बाजाबाय गरमाव Few moments later. नेगासिनो दाबो फैयाखै मास्क साक्स गानलायला आङो मानो होनबा ओरैबायदि मोजां बेवहाय बारहावाया आरो मानसिबो गैखाया होंगो दोंगो बेखायनो मास्क साक्स गानाखिसै आं बाहेरायावथ' थानो हाया बे दंफां सायावसो दंफैयो आं नै दंफां साया माने बे साया बुंजाया मानो होनबा बोथोरानो अखा दोमैलुखासो अब्लाबो गरम मानि थाखाय एसे बुंनो हायाखै आरो आङो बार एसे एसे फैगासिनो बारानो गैबावा मा जागोन जेरैथिंबो बिल्डिं गोजौ गोजौ लुथेजोब्बाय बारालाय अबेनिफ्राय फैनो हाजो दङ ओइजाय नैबेजाय हाजो दङ बे हाजोआलाय मा खामानि होगोन जेबो हाजो दङ हिसाब मथे बेवहाय बार बारबायसो थानांगौमोन खोलो खोलोनो बारानो मोजां बारा फोथैजोबना लाखिजोब्बाय न'आवबो माला थांनो मोनोथाय न'आव थांनो लुबैबाय बिराद गोबाव जाफैबायना थाफैनाया न'आव थांनो लुबैगासिनो दङ गामिनि परिबेसानो आलदा ओंखायनो इसांखि टाउनाव थाबाबो मोजां जायगायाव थाबाबो टाउनाव माने गामिनि गोजोननाय बायदि मोना सोर सोरनिथिं दै जाखो माइ गायखो कमेन्ट खालामना खोन्थादो लोगोफोर जोंथिंथ' दाबो अखायानो गैयानो मा जागोनथाय देग्लाय मोनजाग्रा मोनजाया जाखो मोनजायाव बायनासो जानांसिगोन फैलायबाय आङो दसे फैयाखै कारेन्ट गैया ना बले माबा डायलग मारिना बावखो ना माखो सफैला माथो दाबो दा मिनिस्टार लोगो हमैयाबा सरि लोगो मोनहैयाबा रायजागोन बे र' खम मोनाखै बियो फनथ' हराखै दाबो नेगासिनो दं खोमा मिनिस्टारा थाब फैदों नालाय बेखायनो जों थाब थांनो नागिरदोंमोन आरो माथो सिङाव हाबना थाहैबाय जोंना आदैया
जोंना आदैया बिराद गोबाव खालामबाय दाबो फैला मा जाखोथाय कारेन्ट गैया ना मा जामारखो मिथिला सिङावबो हाबहैनो बाबाय आङो थाबखौनो फैला माथो ओमफ्राय बाहेरायाव जिरायना दंमोन बिराद गरमथार बाहेराव बेखायनो गारि सिङाव फैनानै एसिनि बार जाबाय थानो हाला बाहेरायाव बिराद गरम थान्दा थान्दा एसि बार जागासिनो थान्दा थान्दा नेयै नै मेथाइ खोनासंगासिनो जोङो दायो Pang goबावनि उनाव दायो ओंखारबोबाय नै आदैया भिडिअ खालामदां नोंखौ खोन्थादां बिराद गोबाव थाहैबाय नोङो सिङाव होननानै माने एफा गोबाव जानाय दै गोजा हाब्रु गोजानि अबा थाङो नै दाबसे जायगायाव लेंनानै र' थांनानै नायनि ओमफ्राय थांसै न'आव सरि न'आव नङा थांसै जोङो रुमाव हाबलांगासिनो जोङो वाव खालि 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 जागा खालि खालि गेजेरजों लामा फिसानो ओरैजाय सान ओंखारगासिनो थाबायबाय था सैमाया खिथु खिथु खारफागासिनो दंमोन नांलायसिगोनलै एसे दोन बै जों फैबाय दानि ओरै थाबायना फैबाय ओमफ्राय नै बेयो गेट ओमफ्राय नै बेखौनो मोनगोन ना नोंथांमोन दिन्थिनो आङो आया दै गोजा बै नुनाया बे बाथौ थानसालि लुगासिनो दंमोन आरो ओमफ्राय आनकमप्लिट जानानै दङ ओमफ्राय नै बिजाय न' दङ मानो फैदों मिथिया आङो फैफादों आरो आङो खननै खनथाम मा जाखांबाय आङो बै लामा फिसाजों थाबायबोगासिनो दंमोन ना बेहाय आं भिडिअ खालामबोगासिनो दं आरो ना बेक केमेराजों बानायदों ओरै उल्था लानानै ओमफ्राय आंलाय सानदों रेकर्डिं जागासिनो दंमोन बेसेबांबा गोलाव रायलायबोबाय ओमफ्राय उनाव भिडिअखौ चेक खालामबाय भिडिअआनो माने जायाखै ओरैबायदि माने बोरैबा नांदोंना आं बेसिम सफैखालायलायबायमोन माने बानाय बैनिफ्राय जाजाद जाना होयोलै आं हाबैयाखैसोलै लामायावनो थाबाय थादों बैयावनो बियो फैदोंमोन ना थांफिननानै रायलायफिनबाय प्रेसिडेन्ट मानसिनि खोथा लोगो हमग्रा मानसिफोर मेरला दङ बेखायनो थांफिनबाय आङो ओरैजा फैफिनबाय बेयाव दख्लबसेसो हामबाबो मोजां जागौमोन नै बरियाथार सान हाबसिगोन बारा गोबाव गैला साना हाब्बाय अरजे नोंखौ नेनानैनो गोसो बायग्लिलांबाय अरजे नोंनि सिमां सुजुनानैनो सफैबाय नै दहाय थांनाय गेटआ बेयाव मोनफिनबाय थांबाय थानोसै दायो बिल्डिंखौ दहाय खोन्थानाय जायाखैमोन ना बे बिल्डिंआ स्कलार्स हस्टेल लिरनाय दं आरो हस्टेल जागोन बियो जोङो सफैबाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै बै आंनि उनथिं नुहुरदोंना सिआरपिफोरनि माबा माबि जागासिनो दङ लाइन जाजोबलागासिनो दङ मा दंथाय दायो थांबाय थानोसै जोङो दायो जोङो ओंखारलांफिनगासिनो दं नै सोरबा फैनो गोनां दं खोमा रिपर्टार दंफैजोबबाय नै Hey, no hore, ente ki bos shooting video se. Nei Bathopuri थांग्रा Hey, Balaji beli ko. Iya. Balaji temple. Apa nih gitu? Kia? Nalai. Bondo
तालामारी तो আছে खसखार जावा रे ये जाबाय बालाजी टेम्पल ओमफ्राय बेलाय जाराबारि सत्र बे ट्रेक्टर लांगासिनो दंलै गंसे गोरला थालांबा हामगौ लांफानो थाखाय जाबाय दा नों लांगोन ना लांगोन एकटा गिरिखौलाय नामाया मोजां रेजें जानायाबो साहा लोंनो गाइखेर लाबाय जोङो बेवहाय हा बहुत ভাল किमान আছে आधा लिटार गाइखेर लाबाय जोङो साहा लोंहैनोसै दे थांनानै चलो